Nayon, hello, hello. Hello, good evening, mình là em ở India. Good evening. Yêu đây mình nghe. Unjali, hai abo ma khobar moja nangnya ninya mabre. Moja Musaharia. Hi, good evening, sister Marna. Good evening, brother. Three like done, Marna. Thank you, brother. जयंता, हेलो, कैसे हो? कैसे है? बोलो, खाना पीना हो गया? बोला मैं अच्छी हूँ, खाना पीना नहीं हुआ अभी। आप बोलो, आप कैसे हो? जा em मामोन के ब्रादार दिनैसो नटिफिकेसन फैदों होनदों। दिनैसो थांदों आरोना नटिफिकेसन। दे एलबिखौनो आङो खम जाबायना होनाया। आदसा पाप्पु आबर खबर पाप्पु अनजालिया जामानगो आंनाबो गेजेराव दंथ'यो होनदों आरोना गेजेरावनो दंथ'यो आरोना के जयंत ने क्या बोला? ठीक है, मैं तो बोला ओके ठीक है, तो अच्छी बात है। अनजालिया जामा होनदों जों बिमा फिसा साथामजों नायगासिनो दं दाना। थेंक इउ, गोजोननाय थाबाय अनजालिया। संकेत हाय हेलो बोला, हाय हेलो कैसे हो?
Abhishek AB, okay. Hi, I am from Nepal. I am 13 years old बोला है. Okay, आप नेपाल से हो. 13 years, only 13 years है. Okay. शिवानंद, बाल खुले कर दो ना प्लीज बोला. Oh, बाल खुला करना है. Okay. संकेता, please open your hair. Okay. Hair open करना है. Bonjali zaman ke मा ओंख्रि संखो आब' होनदों. ओंख्रिया जोंना संथ'वाखै ओमफ्राय मुला आलु आरो ना आगै अनजालि. शिवानंद कर दो यार प्लीज बोला है. अभिषेक अमन के आप कहाँ से हो बोला. मैं आसाम से हूँ. आसाम बङाइगाव. एमुसारिया सामफ्रामबो एलबि होयो ना होला होनदों. आदसा सामफ्रामबो होला आङो. खमायबाय आरोना. दाबो दसे होनसै आरो. एक बार बाल के खुले कर दो ना प्लीज बोला है. ओमफ्राय जा दे रायलायबाय थानो बायोना ने होनदों. रायलायबाय थानो बायो. औ रायलायबाय थानो बेखायनो खमायबाय. हाय हेलो फ्रॉम नागालैंड बोला है. अच्छा आप नागालैंड से हो. ओके. अभिषेक आप नेपाल जैसे ही देखते हो बोला. नेपाली जैसे देखती है. ओके. गाखोआ फानबारियाव फैयासै नामा नों बिमा होनदों. आदसा फानबारियाव थांदों फुजा जानानै फैबाय. माथो नुवासै नोंखौलाय गाखो होनदों. हाइट विंटर नॉर्थ नागालैंड in the stars. अच्छा सुकीराम आई लव यू बोला. ओके. सुकीराम ब्रह्मन. ओके. सोर लाइक होआखै लाइक होदो दे होनदों. You are so beautiful and gorgeous dear friends बोला है. ओके थैंक यू फ्रेंड. ओके प्लीज dear open your ear. आङो खनथाम जाबाय होनदों ना. खनथाम जादों आरोना. माथो नुवाखैलाय खनथाम जानायखौनो. जोंबो खननै जादों. गाखो बर' बिजय देबबर्मा हाय बोला. हाय रिटार्न. हाय दीदी. ओके हाय. You were from looks like you are from Bodo. हाँ मतलब मैं बोडो ही हूँ. सिक्किरामा आई लव यू बोला है. ओके. विजय ने क्या गुड इवनिंग बोला. गुड इवनिंग विजय.
Single boy ya, hai Bazai na bumbay na. Okay, hai Bibinang ma khobor. Bijoya bai baitong. Baideo bola gaya Bijay. Gakua आंबो सानदेयाव थांनोसै होनबाय आरोना सानदेयाव फैनोसै आच्छा न'आव दंहैयो आरोना न'आवलाय बबेयावथो जाखोब्रा गाखो नोंनिया अनजालिया जोंहा मा होनखो निट गैया आच्छा नेट गैया बिराद डिस्टार्ब माखिसो दाय होनना बुंदों आच्छा नेटनि प्रब्लेम जादों आरोना नेट गैया आरो जारला दे नेटआ बिराद डिस्टार्ब आरोना Bijoya tumu kaito Bijoya ma tamu kaito Bijoy nang kaham de thong अच्छा समझ में नहीं आ रहा मुझे बिजॉय देव वर्मा ओमफ्राय आंनि गोसोआ अन आरोना अके थेंक इउ अनजालिया गोसोबादि नायनो हाया होनदों नेटनि प्रब्लेमखाय आरोना अके नेटआनो जारला जाबायबा ओमफ्राय आंनि गोसोआ होनबाय आरोना जोंहा मा ओंख्रि जाखो सोर सोरहा होनना बुंदों आरोना सोर सोरहा मा ओंख्रि जाखोनो जोंहा आंनि गोसोआ सोंबाय आरोना विजय ने क्या बोला क्या मतलब तुम अच्छे हो क्या बोल रहा हूँ मैं मेरा भाषा से बोला ओके हाँ मैं अच्छी हूँ आप बताओ आप कैसे हो मुझे समझ में नहीं आ रहा था विजय के नयन लव यू जानू बोला है कि आई लव यू टू जानू ऑर्गेनाइजर हेलो मैम कैसे हो बोला मैं अच्छी हूँ ऑर्गेन आप बताओ आप कैसे हो इट लाइक डन बोला है थैंक यू विजय भाई यू क्यूट गर्ल्स बोला है ओके ऑर्गेना टू ओके ऑर्गेना मैं तो खुश नहीं बोलते रे बाबा बोल के हंस रहा है अच्छा क्या हुआ रे ऑर्गेन कुछ नहीं बोलता रे बाबा बोल के हंस रहा है क्या हुआ है हंसने का मन कर रहा है क्या बहुत दिन हो गया ना ऐसा लग रहा है कैसे हो कबर ऑर्गेन ऑर्गेन नहीं बोला डाटा खत्म अच्छा डाटा खत्म वाला किधर है रे बोल के हंस रहा है बता नहीं किधर है वो डाटा खत्म वो नहीं आई मतलब वो नहीं आया है ऑर्गेन नया नामा का आप कहाँ से हो जी बोला मैं असम से हूँ इंडिया आसाम से हूँ मैं ओमफ्राय आंनि गोसोआ बिके आब' नोंखौबो सोंदोंमोन सोर सोरहा मा ओंख्रि होनना होनदों जोंना मा होनो मुला आलु आरोना ओंख्रिया
आंनि गोसोआ आगै मैं ठीक हूँ मैम, आप बताओ बोला है। ओके, मैं भी ठीक ही हूँ ऑर्गेन। हमारा सुट्टू किधर है बोला, सुट्टू पढ़ाई कर रहा है। ऑर्गेन टू ऑर्गेन लाभ। ओके, थैंक यू, ले लिया मैंने ऑर्गेन। मिथुनजया माबोरै दङ बाजै होनदों? मोजाङैनो दंथ'यो, नोंहालाय माबोरै दं? नयना मेपि आया था असम। असम घूमने बोला। असम में घूमने आया था। ओके, वैसे आंनिया मान के हेलो गाइस व्हाट आर डूइंग बोला है आंनि गोसोनो। ओमफ्राय मोजाङानो आंहाबो होनना बुंदों जा मिथुनजया। अके, मोजाङानो जानांगौ आरोना। अके, ओमफ्राय अर्गेना अच्छा बता कर रहा है, सॉरी पढ़ाई कर रहा है, तब तो ठीक है बोला। हाँ, पढ़ाई कर रहा है। जा समायना नुदों बाजैखौ होनना बुंदों आरोना मिथुन जय। अके, थेंक इउ। ओमफ्राय एक्ट्रिस बायदि नुदों होनना बुंबाय। नंगौना? अके, ओमफ्राय आंनि गोसोआ थाथ'दो नोंस्रा होनना बुंबाय। दे थांसै आरोना, जागोन दे। कौन है गाइस, लाइक करो। सोर दं लोगोफोर, लाइक होदो दे। कौन है गाइस, लाइक करो। चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ। बैड बॉय ना। हेलो बरना, हेलो गाइस, कौन है, लाइक करो। चैनल में नया है तो ज्वाइन करो। सोर दं लोगोफोर, लाइक होदो दे। चैनलाव गोदानबा लोगो जादो। ओमफ्राय आंनि गोसोआ मा होनखो जय हिंद दोस्तों मैं चला जाएगा, आप लोग रहेगा मेरी दोस्त, ठीक है बोला है। क्या मान कर डाटा खत्म वाला एलबीपी नहीं चल रहा है, क्या हो गया उसको बोल के हंस रहा है। अच्छा, एलबीपी नहीं दिया के मतलब काम में बिजी होगा। तो इसलिए एलबी नहीं दिया होगा ना ऑर्गेन। हेलो गाइस, कौन है? बैड बॉय सन्नी। तुम्हारा नाम क्या है बोला है। ओके, मेरा नाम विश्व को भी है। भाई गोजनपुर। हेलो वंदना, हेलो। ऑर्गेना आपका तो नोटिफिकेशन आता है, उसका तो आता ही नहीं बोला। और उसका क्यों नहीं जाता नोटिफिकेशन ऑर्गेन? ओमफ्राय सिंगेला हेलो बाजै होनना बुंबाय, जोंहा सिंगेला गैया। हेलो बिबोनां, मा खबर? मबाइलालाय मा बहां जाखो लै?
मोजांलै बाजै नोंहालाय होनना बुंदों आरोना आंनाबो मोजाङैनो दंथ'यो। ओमफ्राय ओंखाम संदोंना सङाखैब्रा सिंगेलागै? ओमफ्राय जोंहा गोजोनपुरा मा होनखो बाजैया बहानि होनना बुंदों आरोना मा होनो आङो आसाम बङाइगाव गोजोनपुर आगै। जा सिंगेला मा ओंख्रि संखोरा बाजै होनदों ओंख्रिया जोंना मुला आलुसो आरो ओमफ्राय संथ'वाखै सिंगेलागै। ओमफ्राय दिबिदा हाय होनबायना हाय ओमफ्राय जा अर्गेना निको नहीं आएगा तो बार बार के गाली अच्छा फर के गाली दिया है तुम्हें बोल देना डाटा कदम बाला को ओके ओके मैं बोल दूंगी ऑर्गेन आप टेंशन मत लो मैं बोल दूंगी। जा सिंगेलागैया मा होनखो संथ'वाखैलै बाजै आंबो होनदों आदसा दाबो सङा आरोना ओमफ्राय लाइक दानदे बिमा होनबाय थेंक इउ फिफा गोजोननाय थाबाय दे सिंगेलागै। ओमफ्राय मा ओंख्रि संगोनब्रा सिंगेलागै? ओमफ्राय जा मिलना लाइक दा होनना बुंबाय थेंक इउ। मा खबर मिलन माबोरै खबरफ्रा होनदों? ओमफ्राय जोंहा गोजोनपुरा मा होनखो आदा गैया नामा न'आव होनदो ओहो नों दा गैया डिउटियावसो। सल' दामलागासिनोलै बैखैजा साइडआवबो जानो। ओमफ्राय जा सिंगेलागैया मा होनखो दसे थाना संगोन बाजै ओंख्रिया आलु टमेट' ओमफ्राय दाउदैसो जागोन दांलै होनदों टेस्टियानो आरोना टाइमाबो 7थाल'सो जाखादों आरोना टेस्टि जागोन दे होमबालाय सिंगेलागै ओंख्रिया। गुदुं गुदुंल' जादो नोङो खामब्र'लायनाय। ओमफ्राय जा अर्गेनिक गैयाला डाटा खत्म को डाटा खत्म को हिंदी भी नहीं आता है ना इसलिए मुश्किल है मैम बोला है। इसलिए मुश्किल सिखा दो मतलब ऑर्गेन सिखाओ ना सिखाने से मतलब सीख जाएगा वो भी लिख लिख के सिखाओ एलबी में जाओ एलबी में जाओ और लिख लिख के सिखाओ ऑर्गेन ने तो लिखा ऑर्गेन ने हार्ट दिया थैंक यू। ओमफ्राय जोंहा गोजोनपुरा मा होनखो सरि मा मावो आदाया होनदों नोंदाया मा होनो डिपार्टमेन्टआव मावो आरोना गोजोनपुरा आगै। ओमफ्राय जोंहा नागाया हेलौ होनबाय आरोना हेलौ नागा आगै सिंगेला जोंहा औ बाजै नोङो बुंनायावनो जाथोंसै होनना मिनिबाय नों बुंनायानो जाथोंसै होनना मिनिदों आरोना अके आंबो मिनिफानोसै नोंजोंनो सिंगेलागै खामब्र'लायनाय जा नोङो होनदों। ओमफ्राय जोंहा नागा अन आरोना अके थेंक इउ। औ बाजै जागोन दे होनदों आरोना मा खालामदोंब्रा दालाय सिंगेलागै? अन थैंक यू सिंगेलागै अन। ओमफ्राय ऑर्गेना मानगो उसको एलबी में कमेंट करूँगा ना तो मेरा कमेंट स्किप कर देती है क्या करे बोला अच्छा ऐसा करती है क्यों ऐसा करती है वो मतलब सीखना चाहिए ना पढ़ के मुझे भी नहीं आता है लेकिन थोड़ा थोड़ा आती है। ओमफ्राय जोंहा खाना पीना हो गया ऑर्गेन आपका? ओमफ्राय जोंहा मिक्सेल नुजाफैनो हादों आरोना लाइक डान सना होनना बुंदों थेंक इउ मिक्स
ओमफ्राय जा सिंगेल लागिया मा होनखो ओरैनो दङलै बाजै नोंखौनो नायबाय दं आं खावब्ला ब्लानो होननानै मेगन फेदेरना नायबाय आरोना ओमफ्राय जा गोजोनफुरा मा होनखो बाय बाजै होनदों आरोना अके बाय बाय गोजोनफुर आगै मैंने बोला उसको लाइक तो हिंदी भाषा करो हिंदी सही करो बोल के हंस रहा है हिंदी भाषा करो हा हंस रहा है बिजित मान गोजा गुड नाइट अके होनना बुंबाय आरोना बिजित बसुमतारी अके गुड नाइट बिजित ओमफ्राय जा दाउखुमाया लाइक दानलै बाजै होनना बुंदों आरोना थेंक इउ दाउखुमाया आगै सिंगेला गैया औ दिनहै जा साफा नुथारदोंलै बाजै नोंखौ होनना बुंबाय नोंगौ नामाब्रा सिंगेला आगै ओमफ्राय अर्गेना नहीं हुआ है मैम मेरा आपका भी हुआ नहीं होगा अभी तो बोला हाँ मेरा भी नहीं हुआ मतलब अभी तो बनाया नहीं है खाना आपका भी नहीं हुआ है टाइम भी मतलब इतना नहीं हुआ ओके दाउखुमाया मा होनखो मा खबरलै बाजै होनदों आरोना खबरा दंथ'योलै दाउखुमै मोजां नोंनिया माबोरै दं खिथादो दे सिंगेला गैया औ बाजै होननानै बिदिनो नायखुमाबाय आरोना ओमफ्राय जोंहा गामियारिया बाजै सना मा ओंख्रि संदों होनदों आरोना ओंख्रिया जोंनिया मुला आलुसो आरोना संथ'वाखै ओमफ्राय ओमफ्राय जोंहा सिंगेल अन थेंक इउ अर्गेना मम्मी को बोल देना और बनाने के लिए बोला है मैं ही बनाऊंगी मामी को क्यों ऑर्गेन ओके पोर्क को मैं ही बनाऊंगी आपको भी मतलब पोर्क खाना टेस्टी लगता है क्या ऑर्गेन ओमफ्राय दा दाउखुमाया मा होनखो जा मालै दिनहैलाय देलाय मा होनखो देलायाखै नामालै हा बाजै होनना मिनदों आरोना दिनै देलायाखै देलायाखैहाय दाउखुमाया आगै मोनानायखाय मिनिबाय आरोना उल्थासो बुंखो नामासै होनदो ओमफ्राय मा ओंख्रि संखोब्रा दाउखुमाया आगै जायो आरो मा होनखो सेट खालामना ला बाजै कमेन्टआ थाब सौहैया नोंनाव नै टाइम सेट खालामना ला बाजै कमेन्टआ थाब सौहैया नोंनाव होनदो अके थाब सौफैया आरोना ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मोजां दे खबरा आंना होनदों मा ओंख्रि संखोब्रा हिरेन देब बर्मा गुड इभिनिं सिस्टार बोला है ओके गुड इभिनिं हिरेन देब बर्मा ऑर्गेना हाँ जी मेरा फेवरेट है फॉर्क बोला आपका फेवरेट है मतलब मेरा भी फेवरेट है ओमफ्राय जोंहा दाउ ब्रो कैसे हुआ बोला है ऑर्गेन ने पूछा है दाउ ब्रो कैसे हुआ ऑर्गेन ने बोला दाउ ब्रो कैसे हुआ बोला है ऑर्गेन ने ओमफ्राय जोंहा रन्जय बाजैया मोजांथार माथो होनना बुंदों आरोना नंगौ नामा होनदों दाउखुमाया मा होनखो नायनि र' मा संनाय जायो होनदों बेदर गैया नामाब्रा दाउखुमै ओमफ्राय जोंहा एयारा उमा अके उमासो आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया बाजै आंखौ सासे बाङालि सिख्ला फल' खालामबाय दंलै थैगोनसो बाला आच्छा बाङालि अके बाङालि आरोना माने फल' खालामगासिनो आरो नोंखौ मोजांबा मोजांसो दा नायनो मोजांबा मोजांसो दा सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा एयारा नायखुमाबाय नामा ओमफ्राय जोंहा प्रेम गुरुं गुड इभिनिं मेम बोला है ओके गुड इभिनिं
ओमफ्राय जा दाउखुमाया नोंनालाय मा ओंख्रि संदोंलाय हाय बाजै होनदों। ओंख्रिया जोंना मुला आलुसो आरोना दाउखुमै जोंनाबो दाउखुमै आगै। ओमफ्राय बरुना अके होनना बुंदों आरोना। ओमफ्राय जा हिरेना 15+1 16 लाइक डान बोला है। थैंक यू देवबर्मा हिरेन। ओमफ्राय जा बरुना कैसे हुआ बोला मैं अच्छी हूँ। आप कैसे हो बोलो। प्रेमा थैंक यू मैम बोला है ओके। सिंगेला गैया मान केजा औरा सानथाम जाबाय सामफ्रामबो नागिरफैबाय थायो बाजै संगितानि एलबियाव। आदसा इदिसो जादों आरोना। आदसा संगितानि एलबियावसो बाव। मोजांसो जादोंना ना होसो जानाया माबायदिलै बेलाय सिंगेल आगै होसो जालाबायखो नोंलाय। खाफाल बुबाय नामा ओमफ्राय जारला। ओमफ्राय जोंहा दाउखुमाया होनगोन सिंगेल लाजायो साफाबा बाङालिबाबो होनना मिनिहरदों आरोना। दाउखुमै अरगेना नोंखौ रायज्लायहरदोंमोन ना नों रायज्लायहरबाय हरफिनबाय नामा। अरगेना रायज्लायहरदोंमोनथ' नोंखौ खैसे होनदोंमोनदां। ओमफ्राय जोंहा अरगेना मा होनखो मेम मे जा रहा हूँ ओके प्लेस्टेशन जा रहा हूँ थोड़ा गेम खेलता हूँ सो टेक केयर सी यू नेक्स्ट LB स्क्रीन बोला है ओके ऑर्गेन जाओ खेलो। ओमफ्राय जा अनिरा मा मानके बिके बाजै गोबावजों लोगो मोनफिनबाय मा खबर होनना बुंबाय। खबरा मोजां आंना अनिरा। ओमफ्राय नोंनिया माबोरै गोबाव जाबायमोन आरोना के मोजाङै दंथ'यो आरोना आंनिया। ओमफ्राय नोंनिखौ खिथाहरदो दे अनिरा मागै। ओमफ्राय जा सिंगेला गैया औ दाउखुमै ब्र बाङालिबाबो मालसोना होनना मिनिदों। मालसो ना मा होनखोब्रा मालसो ना होनना मिनिबाय आरोना। बाङालिफ्राबो मोजां मोजां थायोब्रा सिंगेल आगै। ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो औलै सिंगेल होनना मिनिहरदों जोंहा। ओमफ्राय फाग्ला बड'आ मा होनखो जोंहा हेलो बिके बर' ब्लग भाभी बोला है हेलो फागला बड देवरजी भाभी बोला ना ओके देवरजी बोलना पड़ेगा। अनिरा मानसिया लाइक डान बाय थैंक यू। ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया दाउखुमै ब्र खम जारला ना होनना मिनिदों। जारलासो मोनबाय आरोना होसो जानायखौ मोजांसो मोननांगौ दे। अनिरा मा गुड आं दं मोजां बाजै होनदों। मोजाङै दंथ'यो आरोना जागोन दे मोजाङै थानांगौ। ओमफ्राय जोंहा मा होनखो फाग्ला बड'आ लाइक डान 16 बोला थैंक यू। ओमफ्राय दाउखुमैया ऑर्गेन भाई कैसे हो बोला ऑर्गेन अभी तो गया होगा आपको पूछा था ऑर्गेन ने दाउ बोला था कैसे हो पूछा था दाउखुमै। ओमफ्राय सिंगेला गैया मिनिहरबाय जोंहा मिनिबाय आरोना। ओमफ्राय जोंहा रन्जया हेलो बाजै where from you होनदों आरोना। ओके हेलो बिबोनां I am from Assam। ओमफ्राय जोंहा फाग्लाया मा होनखो फाग्ला बड'आ हम बोरो लड़का है भाभी बोला बोरो लड़का है ओके तो बोरो में लिखो होनदो। ओमफ्राय जोंहा आइ एमा या हाय हेलो बाजै होनना बुंबाय आरोना हाय हेलो बिबोनां वाटारमेलन ओके आई एम वाटारमेलन ओके। ओमफ्राय जोंहा दाउखुमैया सिंगेल बारसोमखादो बाङालिबाबो जेबो नङा दे एखेसोनोहाय दाउखुमैया मा होनो सिंगेला बाङालिबाबो बारसोमनो थिनलाबायबाय हनै दाउखुमैया।
ओमफ्राय जा सिंगेला गैया मांखो ओरैनो नुनायावलाय साफा नुदोंलै बाजै नाथाय रियेलावबा माबादि बेबा होनना मिनिनो रियेलावबा माबायदि बेबा सिमांनिसो जागोन सिमांनि जाबा गैलालै सिंगेलागै ओमफ्राय जोंहा दाउखुमैया सिंगेल होनना मिनिहरबाय आरोना मिनिफानोसै आंहाबो होनदो ओमफ्राय जोंहा फाग्ला गैया मानखो आङो बारा बर' रोङा बाजै मा खबर मा ओंख्रि जाखो बाजै होनना बुंदों आरोना बारा बर' रोङा आरोना अके ओमफ्राय खबरा मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै आरोना ओमफ्राय ओंख्रिया मुलाजों आलु मबाइलालाय मा गोलैहां जाखोब्रा ओमफ्राय सिंगेला गैया औ बाजै उनाव बोरै आच्छा बुरैल' जाथोंसै थैखागोनलै ना होनना मिनि थैखागोन होनना मिनि सिमांनिसो जागोन होनदो सिमांनि बायदिसो जागोन होनखाबायना होनदो बुरै जानाय नङादां होसोदोंबा होसोथाबथारदोंबा जानोबो हागौ दे सिंगेलागै होनदो इरिसा हाय होनबायानो हाय ओमफ्राय जोंहा फाग्ला बड' आगैया मा जायगानि भाबि नों होनदों ना आङो मा होनो आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया औ दाउखुमै ब्र' नोंनो नांगौ नामालै होनना मिनिदों दाउखुमै नोंनो जासिबाय हनै नांगौ नामा होननो सोंदों आरोना सिंगेला गैया दाउखुमैया बे बाजै बादिबा जेबो नङा दे सिंगेल मोजांसो होनना मिनिदों आरोना ओइ दाउखुमैयाबो नंगौ नामा ओमफ्राय जोंहा इरिसा मांखो क्या कर रही हो बर' सिख्ला होनदों आरोना मैं कुछ नहीं कर रही हूँ थोड़ा बात कर रही हूँ आप लोगों से ओमफ्राय सिंगेला गैया 20 इयार्सनो बैसोआ होनदों होमबाथ' मोजाङानो दे होमबा सिंगेला गै बारसोमखादो बारसोमखादो नोङो ओमफ्राय जोंहा दाउखुमैया आंनो नाङालै दंखायो सिंगेल नांथ'वा दे होनदो आरोना दंखाबावोसोनो दाउखुमैयाबो दंखाबावोसो आरोना बुज्जाल रोमान हेलो मैं नमस्ते आप कहाँ से हो बोला हेलो नमस्ते मैं आसाम बङाइगाव से हूँ ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा जाबाय बाजै बोला ओंखाम जाथ'वाखै हिरिस ओमफ्राय सिंगेला गैया औलै दाउखुमै बे बाजै बादिखौ मोनबाथ' दाबायदियाव मन्दिराव फारौ दान होगोन लां बाल होनना मिनिदों नंगौ नामाब्रा जावख्लाबायसो नामाब्रा सिंगेला गैयालाय ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया मिनिबाय आरोना जावख्लाखोना माखोलाय आंनि मबाइलाव गहांहां जाबायहाय स्टेनावसो दोनदोंमोनहाय आङो
Hello guys, con he. Đâu mà cái mini bạn nào cũng rất là này. Cũng rất là cũng vui vui ba hay nè. Cũng rất là Jawakili ba dậy mà phagli giàu là bay nào của già khra ba dậy là min der na min min này xin lấy bên này nhiều na acha Jawaki ba mujang deh hoमबालाय दे आङो मिनि हरबाय आरोना जा गैया अके Dunu good evening Bike Bima Sona na bunda na okay good evening Dunu Kolija okay good evening Bima okay ओमफ्राय जा रैमुआ मानखो नाइस आब' होनना बुंबाय थेंक इउ आगै ओमफ्राय जोंहा तुरुबा बसुमतारी हाय होनदों ना हाय ओमफ्राय मेदान हाय बोला है हाय सिंगेला गैया आदसा बाजै दसे र'दे आङो ओंखाम जाना हैग्रोनि ओंखाम जानना होग्रोनि आदसा दे जानना लादो दे हा जानना लादो दे ओमफ्राय जा दाउखुमै मानखो दे खनसे आइ लाभ इउ बुंदो ब्रा बाजै आं थांलायनोसैलायनो होनना मिनिदो आरोना आइ लाभ इउ बुंबासो थांगोन नामा जाखो होमबाथ' बुङालासिनो थाबाय थागोन ना नोङो ना दाउखुमै ओमफ्राय जा तुनु कलेजिया मा खबर नोंहा बिके बिमा सना होनना बुंदो आरोना खबरा मोजांथ' आंना बिमा नोंना माब्रै दं ओमफ्राय जा बलरामा बाजै नोंनि महरखौ नुबाथाय मेथाइसो सुजुनोसै सानो होनदों मेथाइसो सुजुनोसै सानो होनना बुंदो आरोना जा बलरामा गैया अके नंगौ नामा आगै ओमफ्राय जा तुनु कलेजिया मांखो 18 लाइक दान बिके बिमा सना होनना बुंबाय आरोना थेंक इउ तुनु कलेजा ओमफ्राय जा सिंगेलागै अन ओमफ्राय जा दरुबा बसुमतारिया भाभी खाना खाया कि नहीं खाया बोला अच्छा अभी खाना नहीं खाया है ओमफ्राय जा दाउखुमाया तुनु कलेजाया आंहाबो मोजां दे बिके बिमा सना होनदों अके मोजां जानांगौ आरोना बिमा अके दाउखुमाया देलै बुं आं बेदर लायलायनोसै आं ना मिनिदों आइ लाभ इउ बुंबासो बे मिनिनोसै ओंखारबाय नोंखौबो दाउखुमै मा बेदर लायनो नागिरखोब्रा दाउखुमै ओमफ्राय जा महन लायदो दे लायदो आइ लाभ इउ होनदो लायदो दे मा बेदर लायगोन ओमफ्राय जा महन सिंहा हाय फ्रेन्ड्स होनदों आरोना हाय फ्रेन्ड्स ओमफ्राय रमिअ मानखो जा घर कहा हो गोर कहा हो सल्टीनी मतलब कहा हो खोर सल्टीनी समझ में नहीं आ रहा रे खोर आसाम में आसाम बङाइगाव दाउखुमाया दा खोन्थागोन आं बाजै होनदों दा खोन्थागोन आरोना दे जागोन दे दा खिन्था दे ओमफ्राय जा हेलौआ दान खालामदो आरोना अके
दाउखुमैया बायबाय दे बाजै होनना बुंदों। अके बायबाय। रोमियो ने असम हो बोला। हाँ मैं असम से हूँ। वैसा दाय अमन का हाय कुसुमी। हाय कुसुमी मतलब वैसा देव अमन का हेलो दीदी बोला है। हेलो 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 भाई कैसे हो? ओके बाय गुड नाइट मिस बोला। ओके गुड नाइट बाय बाय। ओमफ्राय जा महन सिंआ मानखो आं दिनैसो लोगो मोनदों नोंखौ फ्रेन्ड होनना बुंदों आरो ना। अके दिनैसो लोगो मोनदों आरो ना। रमिवा नेपाली बोलना नहीं आता है आपको बोला। नहीं आता है नेपाली। रोमियो आप नेपाली हो? ओमफ्राय जोंहा महन सिंआ बहानि फ्रेन्ड होनना बुंदों आरो ना। आं आसाम बङाइगाव। महन सिं नोंलाय बबेनि जाखो? हाँ मैं नेपाली हूँ बोला। ओके आप नेपाली है। ओमफ्राय जोंहा रतना हाय बाजै गुड इभिनिं मा खबर होनना बुंबाय ना। गुड इभिनिं रतना गै ओमफ्राय खबरा मोजाङानो आंनिया। ओमफ्राय नोंनिया माबोरै खिथादो दे। रमियो आप भी नेपाली लग रही हो बोला है। लग रही हो ओके नेपाली ओके मैं बर' हूँ। ओमफ्राय महन सिंआ मा होनो आङो दिकियाजुलिनि फ्रेन्ड। नों मा मावो फ्रेन्ड होनना बुंदों। आदसा दिकियाजुलिनि आरो ना। नों मा मावो? आं जेबो मावा। दिकियाजुलि टाउननि नामा? महन सिं। ओमफ्राय जोंहा रतना मानखो महन सिं फ्रेन्ड सापर्ट मी बोला। रतन मुसाहारिया मोहन सिंह फ्रेंड सपोर्ट मी बोला है। रोमियो फ्रेंड सपोर्ट मी बोला रतन ने। रतन मुसाहारि ने। ओमफ्राय महन सिंहासो औ होनदों आरो ना। ओमफ्राय जा दा एस ने क्या बोला हाय दीदी कैसे हो हाल मतलब मैं ठीक हूँ आप बोलो आप कैसे हो। जित हाय बोरो गाल बोला है।
Oमफ्राय जा रतना बाजै सना आदायालाय नों दा गैया आगै डिउटियावसो रतना गै महन सिंआ मालिकालाय मा मावो फ्रेन्डदों आदसा मालिका मा होनो डिपार्टमेन्टआव मावो आरोना बिवाइटिया जामानखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंख्रिया ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय ओंख्रिया मुला आलु आरोना जोंना ओमफ्राय रतना जित फ्रेंड सपोर्ट मी बोला है रतन मुसाहारि ने बलरामा मानखो फन हरदोंमोन बाजै आंनाव गुबुन मानसि ओंखायनो थालांबायसो होनदों ओंखायनो थालांबायसो होनदों आरोना फन हरदोंमोन आरोना जेबो नङा दे बलरामा गै जा रतना मानखो बाय फ्रेंड सॉरी BYT फ्रेंड सपोर्ट मी बोला है रतन मुसाहारि ने ओमफ्राय जा महन सिंआ मानखो लाइक होबाय फ्रेंड ओंखाम जानोसै होनना बुंबाय आरोना दे थेंक इउ जादो दे मा ओंख्रिबा दे महन सिंआ गै फ्रेंड होनदोंना अके मा ओंख्रि फ्रेंड माजों जाना लाग्रोदो दे ओमफ्राय जा BYT आ मानखो आंहा आब'जों फुरा सापर्ट का होनना बुंबाय आरोना मा होनो BYT आ गै रतन मुसाहारिजों साब खालामलायनो खोमा आरोना ओमफ्राय जा महन सिंआ मानखो दा लोगो मोनगोन ओंख्रिया बेदरसो होनना बुंदों आरोना दे जाग्रोदो दे महन सिं फ्रेंड
Sunila hello bạn là hello hello Sunil. Zoyan Bohani bahasa ini undang-undang na. Ang mana Asam bongai gau. Baca boto hello na undang na. Hello boto gai. Solomon Khan nama. Ai Solomon Khan fैबाय nama दै yang review-लाय. Tansera I love you. Zan होनना बुंबाय ना. Okay. Tanisora gay. Okay. दे. Ayu सोरनि बाइक बेलाय. खिफिनाय जोंनिया खेहा आयु सोरनि बाइक सालायनाय बेलाय. बाइक मा बाइक आवाज जाखोबार बेलाय बाददावलायनाय जाल्लाहाय. सोरनि बाइकनि आवाज जाखो बे आयु ओमफ्राय बङाइगाव मा गामि होनदों ना बङाइगाव टाउनावनो थायो आरो ना ओरैहाय रुनुमिलाव थायो मा ओंख्रि जाखो होनदों ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय ओंख्रिया मुला आलुसो जोंना Oke. Untuk mulai ada lagi jangan bola ya. Karena mini pribadi na माबा प्रफाइल पिक्सारानो मिनिनायसो जाबाय कारेननिया Aratuna Zoyan friend support me bolare karena मा ओंख्रि संखो होनदों ओंख्रिया जोंना मुला आलुसो
संकेत open your ear please बोला है. ओके फिर कभी मेरी एलबी में आ जाना मैं हियर ओपन करूँगी इनका. ओमफ्राय जा बिकासा मानखो बाजै होनना बुंबाय आरोना. अके बिकासा गै मा खबर? ओमफ्राय जा खोरोना लाइक होबाय दे होनना बुंबाय आरोना. थेंक इउ खोरोना गै बिकासा जा मानखो लाइक होबाय बाजै होनबाय आरोना. अके मा खबर माबोरै खबरफोरा? इमेल खालाम. अके sama nah aku mau aduh aku nonton sini tapi enggak बिकासा गैया बाजै खबरा मोजां गाज्रिनि गेजेरावनो दंथ'यो बाजै होनना बुंदों आरोना. जोंना रतना गैया मानखो बाजै नोंसिनि बङाइगावनि सिख्ला नायना हरदोलै आंनो हाबा खालामनोसां होनना बुंदों. हाबा खालामसै आरोना. नागिरनांगौआबो एसे मुस्किल जासैना रतना गै. ओमफ्राय जोंहा रतना गैया मिनिबाय आरोना. ब्रकेन हियारा हेलो हेलो बाजै भाबिजी बोला हेलो ब्रकेन देबरजी. आच्छा प्रबेला माथो हेन्डसाम लागायबाय. नायनोहां र' मानसि हेन्डसाम लागोन ना लाखा. मानसिया हेन्डसामखा आइ मानसिया हेन्डसामखाना. ब्रोकन देवर जी कितना हैंडसम है रे. सुपर हिट हैंडसम का होनदों. ब्रोकेना आगै ओमफ्राय जा बिकासा मानखो नोंसोरलाय मारै दं बाजै होनना बुंदों. मोजाङैनो दंथ'यो बिकासा आगै. ओमफ्राय जोंना रतना मानखो ब्रोकेन फ्रेंड सापर्ट मी बोला रतन मुसाहारि ने. ब्रोकेन हियार आगैया जा ओ माय गड मानिबा तो हम हैंडसम नहीं है रे बाबा बोल के हंस रहा है. हैंडसम है रे ब्रोकन देवर जी. प्रोफाइल देख के तो मैं गिरने वाली थी. इतना हैंडसम है. मतलब मजाक में नहीं बोला है सच्ची में बोला है ब्रोकन देवर जी. ओमफ्राय ओके रतन ब्रो बोला ब्रोकन ने. सांमा के हाय सांमा हेलो बोला हेलो. ओमफ्राय जा रतना बाजै ब्लु हर होनना बुंदों. अके मानो मालायनियावसो थांलाबायखोब्रा.
Roton. Huruf yang broken nama enggak? Haha, oke, Fabizi bola है. सब्जी बनाया कि नहीं बनाया रे अभी broken यार देवर जी Barhungka Brahma oke Sangma how are you friend from sorry how are you from bola I am from Assam India Assam से हूँ मैं Sangma sorry Sanggam oke Sanggam Roton aman kerja Sanggam friend support me bola है Roton ने ओमफ्राय बिकास आगैया बाजै मा ओंख्रि होनदों ओंख्रिया जोंना मुलाल'सो बिकास आगै ओमफ्राय जा ब्रकेन हियारा अच्छा रतन ब्र हम सब कर दिया है रे बाबा कमेंट चेक करो बोला ब्रोकन हियर ने सब कर दिया है रतन कमेंट चेक करने को बोला है संगम आई एम सो सपोर्ट मी बोला आई एम सो सपोर्ट मी बोला है संगम ने ब्रोकन अमन ने क्या बोला हम ऑन है रे बाबा बोला ओके संगम 100% ओके 100 बोला ब्रोकन ऑन है देवर जी थैंक यू ब्रोकन फ्रेंड सावधान बोला रतन मुसाहारी ने ब्रोकन फ्रेंड सावधान बोला है जाखांबायना जाथ'वाखै बाजैनो जाथ'वाखैनो बिकास आगै संबावाखैनो आरोना दासो संनोसै आं ओमफ्राय जा ब्रोकन ओके रतन ब्रो बोला है ब्रोकन ने ओके बोला ओइ होसोलाबायो रतना मा होनखो ब्रोकेन फ्रेन्ड अबेनि जाखोरा होनना बुंदों अबेनिनो रतना सोंदों आरोना ब्रोकेननि आरो बाबा सिजौ आंखौ जो हाउ आर इउ सिस्टार होनना बुंदों आरोना ओके मैं हूँ आप बोलो आप कैसे हो ओमफ्राय जा गोजोनपुरा जाखांबाय बाजै होनना बुंदों जाखांबाय आरोना ओके
ơi từ đi bác xe đấy. Bây giờ bro cái nào हम सोनीपुर डिस्ट्रिक्ट से हेरे बाबा रोतन ब्रो आप कहाँ से बोला सोनीपुर डिस्ट्रिक्ट से हो है बोला आप कहाँ से है पूछा है ब्रोकन हियर ने पैसा रोटोना सीजो फ्रेंड सपोर्ट मी बोला है रोटोना सीजो फ्रेंड सपोर्ट मी बोला रोटन ने पैसा मिस एम आर इंडिया नामा गुड नाइट ना बुंबाय ओके गुड नाइट पैसा रोटोना गोजोनपुर फ्रेंड सपोर्ट मी बोला रोतन मुसाहारी ने गोजोनपुर फ्रेंड सपोर्ट मी बोला है ब्रोकन हियर ऑन थैंक यू देवर जी सिजौ बिफां आंनि मोखां बिजाबनि मुङा ओमफ्राय जोंहा सिजौ बिफाङा मा होनदों आंनि मोखां बिजाबनि मुङा सुनिल बसुमतारी एसे फोरमायना हो होनना बुंदों आरोना मोखां बिजाबनि मुं आदसा सिजौ बिफांनि मा होनो बिजाबनि मुङा सुनिल बसुमतारी नो आरोना सोर सोर दं लोगोफोर सिजौ बिफांनिया बजाबर ओके ना इट्स ओके मेरा प्यारी भाभी जी बोल के हार दिया है इट्स ओके ओके थैंक यू मैंने ले लिया है ब्रोकन देवर जी बजा रोटना मान के वेस्ट बेंगल आलिपुर दारुनी सोआं ब्रोकन फ्रेंड्स बोला है रोटना आलिपुर दुवारनिनो वेस्ट बेंगलनि रतना ब्रोकेन हियार ओमफ्राय जोंहा दिपकआ हाय बाजै होनना बुंदों आरोना हाय दिपक बिबोनां मा खबरलै ओमफ्राय जोंहा सिजौआ फेसबुक फेसआ सुनिल बसुमतारी होनना बुंदों आदसा जोंना बे सिजौ बिफांनि फेसबुक पेजआ सुनिल बसुमतारीनो आरोना लोगोफोर सोर सोर माने फल' खालामनो हागोन फल' खालामदो सिजौ बिफांनि फेसबुक पेजआ जाहैदों सुनिल बसुमतारीनो नामा फल' खालामदो सोर सोरहा पेज दं ओमफ्राय जोंहा दिपकआ मा खबर बाजै गोबावनि उनावसो माथो दिनैसो होनना बुंदों दासो नुलाना नोङो अके खबरा मोजाङैनो दंथ'योलै बिदिनो नोंनियालाय माबोरै खिथादो दे ओमफ्राय दिपक लाइक दानदो आरोना अके गेजेरावनो दं होनदों गेजेरावनो आरोना अके ओमफ्राय लाइक दानबाय थेंक इउ ब्रकेना अन आरोना अके ओमफ्राय जोंहा बियारा मा होनखो सिजौ लोगो जाबाय दे नोंजों आंजोंबो जादो फ्रेन्ड होनना बुंदो मा होनो सिजौ लोगो जाबायनो नोंजों बिआर बसुमतारीया ओमफ्राय लोगो जाहरफिननो थिनबाय आरोना
ओमफ्राय जोंहा सिजौ ब्रादारमोनखौ फोरमायनायनि थाखाय साबायखर बिनानाव होनना बुंबाय आरोना अके ओमफ्राय रतना मोनखौ जोंहा गोजान नङालै ब्रकेन फ्रेन्ड आसाम बर्डारनिसो होनना बुंदों गोजान नङालै ब्रकेन फ्रेन्ड आसाम बर्डारनिसो होनना बुंदों आरोना ब्रकेना आच्छा अच्छे से कमेंट करो रे बाबा बोला अच्छा मेरा कमेंट कहा कमेंट थाबोदों आरोना तो हेलो नमस्ते बोलाता फिकिट के हेलो नमस्ते ओके थाबो मारदोंसो आरोना फिकिट लव फ्रॉम नागालैंड बोला है ओके आप नागालैंड से हो ओके हेलो नमस्ते कैसी जो मा खबर बाजै ओके वेस्ट बेंगल ओमफ्राय औ नंगौ नामा ओमफ्राय जा ब्रकेन नामा होनखो औ नंगौ नामा रतन फ्रेन्ड जा गोजान माथो ना होनना बुंदों ब्रकेन यारा जा गोजान होनना बुंदों आरोना मोजां विकेट लाभ फ्रम नागालेण्ड अके नागालेण्ड जे हो ओमफ्राय गेजेरावनो दं होनना बुंबाय लाइक देम बाय ब्रकेन आगै अन थेंक इउ आगै ओमफ्राय बिआरआ सिजौ लोगो जाबाय दे होनना बुंबाय आरोना फोरमायनायनि थेंक इउ गोजोन नङालै होनना बुंबाय अके अच्छे से कमेन्टफोराव बोला दिपकआ जोंहा मा ओंख्रि संखो होनना बुंदों आरोना ओंख्रिया जोंनिया माबा मा होनोमोनलाय मुलाजों आलुसो दिपक ओमफ्राय सिजौआ आं रिटार्न हरगोन दे गासैखौबो होनना बुंदों सिजौआ रिटार्न हरगोननो सिजौ बिफाङा कमेन्ट हरनानै दोन सोर साब खालामदोंमोन सिजौखौ रिटार्न हरगोननो चन्दन रया हाय बायदेव होनदोंना हाय ओमफ्राय जा ब्रकेना मानखो औ जोंनिफ्राय गोजान जायो रा रतन फ्रेन्ड होनना बुंदों आरोना बियारा मानखो गोजौनि लोगो जाबाय नोंजों आंजोंबो जादो होनदों सरि गोजोनफुरि लोगो जाबाय नोंजों आंजोंबो जादो होनना बुंदों आरोना जा बियार आगैया गोजोनफुरि आगै नोंजों लोगो जाबायनो ओमफ्राय लोगो जानो थिनदों बिआर बसुमतारी मेसेज दानदों आरोना नों लिरनायखौ दानदोंना अके ओमफ्राय जा रतना मानखो ब्रकेन फ्रेन्ड ने नङा सरि ब्रकेन फ्रेन्ड ने न'आव सनितपुरावसो होनदों फ्रेन्ड नोंना न'आ सनितपुरावसो होनना सोंबाय आरोना रतना ब्रकेन आगै ब्रकेना अन थेंक इउ चन्दना কি খবর খবর ভাল মোৰ আপোনাৰ কেনেকুৱা चन्दन रय ब्रकेना औ रतन फ्रेन्ड आङो सनितपुरनि होनना बुंदों आरोना ब्रकेना अन थेंक इउ ओमफ्राय जा रतना मानखो जानुवारियाव थाङामोन रा नोंसिनि सनितपुराव होनदों जानुवारियाव थाङामोन रा नोंसिनि सनितपुराव होनना बुंबाय ओमफ्राय चन्द्रना फाल दिया बायदेव होनदों अके फालहरि फाल हबा লাগে মানে অকে পাত খালা না নাই পাত খাওয়া নাই এতিয়ালৈকে বানা নাই বানাম তা টাইমো হৈছে বানাম আৰু না এতিয়া ओमफ्राय सिजौआ मानखो जा हां होलाय होनदों आरोना हां होलाय माने माबा ब्लु होननो थिनदों नामा होबाय दे आङो सिजौ रादार ब्रकेना नंगौ नामा रतन फ्रेन्ड होनना बुंदों ओमफ्राय जा बिआर बसुमतारिया अके सिजौ होनना बुंबाय ब्रकेना मिनिदोंसो अके मिनिबाय आरोना
आठथा जाबायानो माथो मालाबा Sondon Roy Puja Sabah Naza Naki Bro sorry Naki Arif Baideu Puja Naza Witia 2 दिन खाया इसे माने Broken aman ke bidi जायो Samis रायलायनाया रोङा फाग्लि होनो आच्छा आं एसामिसआ मा होनो रायलायाना जाया रोङा आङो एसामिस फाग्ला रायलायनो नागिरबाबो जाया आं मिनिफानोसो ओंखारलायबाय नोंजोंनो ब्रकेनाखै रायलायनो नागिरबाबो जाया ओमफ्राय जोंहा एदि दैमारिया मा होनखो मा ओंख्रि जाखो होनदों ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय मुला आलुसो आरोना आं ओरैनो रियेलाव बिराद खम रायलायखायोमोन आरोना बांद्राय रायलायामोन आं मानसिफोरजों बिराद खममोन ओमफ्राय इउटुब खुलिनानैसो चेनेल खुलिनानै एसे खुगाया मा होनो ओंखारबायना नङाबा आङो बिराद खम रायलायोमोन आरो रायलायानोमोन आं ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो औ फ्रेन्ड थेलामारा गामियाव थाङा थाङोमोनरा ब्रकेन फ्रेन्ड होनना बुंदों आच्छा थेलामारा गामियाव थाङोमोन आरोना ब्रकेन फ्रेन्ड होनना बुंबाय आरोना रिबिन्दु मामाखो हाय आई एम फ्रम श्रीलंका बोला है ओके आप श्रीलंका से है ओमफ्राय जोंहा ब्रकेना गैया मानखि आमी तुमाक फाल फाइसे बुंग्रा बाजै आमी तुमाके फाल फाइसे बुंग्रा बाजै होनना मिन्थियो फाग्ला बिदि बुंबायबायनो हायो नामा बिदिखौनो रायलायाखै सिबाय ब्रकेना गैयाबो मा थिनो थैखागोनहाय बिदि बुंनानै दुब दुब दाब दाब बुजादो ओमफ्राय जोंहा सिजौआ ब्रादारा मा होनखो ब्रकेन बबे गामिनि आंबो सनितपुर सारिदुवारिनि होनना बुंदों ब्रकेना सोंदों नोंखौ बबे गामिनिनो सिजौआ सोंदों आरोना सिजौ ब्रादारा ब्रकेन आगै ओमफ्राय गावबो सिजौ ब्रादाराबो सनितपुरनि होनदोंना सनितपुरनिनो आरोना सारिदुवारिनिनो सेबिन्दुआ मा होनखो हाय आई एम फ्रम श्रीलंका अके श्रीलंका से है अके ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो आंना सिराजुलियावसोलै रतन फ्रेन्ड होनना बुंदों आंना सिराजुलियावसोलै रतन फ्रेन्ड होनना बुंबाय आरोना ब्रकेना ओमफ्राय जोंहा बियारा मा होनखो एदि दैमारि लोगो जाबाय दे नोंजों आंजोंबो जादो एदि होनना बुंदों एदि नोंजों लोगो जाबायनो बि आर बसुमतारिया ओमफ्रायो लोगो जाफिननो थिनबाय आरोना ब्रकेना गेजेर मिनिबाय आरोना ओमफ्राय ब्रकेना मा होनखो बुजायालै बाजै मोजांसो मोनगोन होनना बुंदों आच्छा मोजांसो मोनगोन आरोना सोरबा सोरबाथ' मोजांसो मोनगोन बिदि होनबा ब्रकेन आगै ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो आङो सिराजुलिनिलै सिजौ ब्र होनदो सिराजुलिनिनो राजकुमारा आई लाभ बोला है अके दीपका अन आरोना आयौ लाइक होनानै नैबेयावसो अन जाफैलायबाय दीपका आठथा जाबायानो माथो ना माइनाव गयारिया हाय हेल' आब' मा ओंख्रि जाखो होनदों आरोना जाथ'वाखैनो आगै सङाखैनो संनोसै दासो माइनाव आगै दीपका जोंहा फन फैदोंमोन होनना बुंदों आरोना फन फैदोंमोन आरोना एलबि होला ना मा जाखोब्रा दीपक नोंलाय माथो नुलानो नोंनिखौबो ओमफ्राय जोंहा ब्रकेना
hơi like höder बावदोंलै बाजै like done दे ने अ बावदोंमोन आरोना दे broken आगै ओमफ्राय रतना राजकुमार friend support me होनदों आरोना राजकुमार friend support me बोला रतन मुसाहारि ने दिपका होलालै होनना बुंदों आरोना थगायखोसो ना माखोसो ब्रा दिपकाबालाय ना मोनायावसो होखुमायो नामाथाय मोनायावथ' थानो हालालै मेगना दाना उन्दुयोनो ओंखारोना ओमफ्राय स्कुल खुलिनायखाय फुङाव सिखारनांगौना एकदम जाया मेगनानो ओमफ्राय जा रतना मा होनखो माइनाव फ्रेन्ड सापर्ट मी बोला माइनाव फ्रेन्ड सापर्ट मी बोला रतन मुसाहारि ने दिपका ओंखाम जानि र' होनना बुंदों आरोना आयु दानो ओंखाम जायो नामाब्रा दिपक दे जादो दे मा ओंख्रिलै ब्रकेना औ बाजै खर'आ जालालै बाल होननानै खर' मानोब्रा मा जालायखो ब्रकेनिया नागै मा जालायखो खर' बुना लालाबायखो अन आरोना आदसा लाइक होनो बावनाया आरोना मेसेज लिरनानै बावोलै मा होनो ब्रकेन आगै ओमफ्राय जोंहा रबिकान्तआ मा होनखो अन रतनागै अन थेंक इउ दिपका दाल आरो बेदरसो होनना बुंदों मा बेदरब्रा दिपक ओमफ्राय जोंहा मा होनखो दालि ओंख्रि आरोना बेदरालाय मा बेदर जाखो रबिकान्तआ मा होनदों मारै दं खबरफोरा आगै होनना बुंदों मा ओंख्रि संखो नोंस्रा होनदों ओंख्रिया जोंनिया मुला आलुसो आरोना खबरा मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय नोंनियालाय माबोरै दं खिथादो दे एसे बेटारिया माथो आंनालाय चार्ज होआखैमोन आं ओमफ्राय जोंहा दिपका थाथ' दे होनदो दे ब्रकेन आगैया मा होनखो बावनाय बेदर दंलै बेबहार आदसा बावनाय बेबहार दंलै बाजै आंनाव जारलासो ना ओमफ्राय जोंहा आरोना अनलाइन होनबाय आरोना अके बावनाय बेबहारसो आरोना गावहा बावला बेदर जायो खोमा बावला बेदर नाम थायोना थायाब्रा आंना माबा गैलालै मबाइला चार्ज गैलालाय चार्ज होआखैमोन आङो 55%ल'मोन दाना अबाव दोनबावनो आरोना मबाइलखौनो चार्ज थुबायना चार्जारानो लायबाय आंना गावब्रालायबाय बिदि दोननानै स्टेनावसो दोननानै आं जाबायना दोननांसिगोनसो बेखौनो बेयाव दोनाबा जाला स्टेनावसो दोननोसै आं एकदम शुटिं खालामनाय बायदिनो शुटिं खालामनाय बायदि दोनबायलां माबायावसो माइनाव गयारिया लाइक दान आब' होनना बुंदों थेंक इउ माइनाव आगै ओमफ्राय जा ब्रकेना बाजै बै
थके फास बेदर जायै जायै बिदि जाबाय दांलैनो आइ थके फास बेदरबो थायो नामाब्रा थके फास आच्छा बेदराबो थके फास थायो नामा मा बेदर मोनजायोब्रा ब्रकेन आगैनो हालाय ब्रकेन आगैखि आरो आगैया मिनिदो आरोना ओके रतना गैया जामांखो रबिकान्त फ्रेन्ड सापर्ट मी बोला हे रबिकान्त मानखो नोंनि मिनिनायखौ नुनानै मोजां नांदों आगै होनना बुंदों आरोना अके थेंक इउ ओमफ्राय जोंहा माइनावा मा होनखो आब' लाइक खालामना होदो दे अननानै होनना बुंदो लाइक खालामना होदो दे अननानै मानखो माइनाव आगै लाइक खालामना होदो दे अननानै होनना बुंबाय आरोना अके ओमफ्राय जोंहा बिजया मा होनखो गुड इभिनिं होनबाय आरोना गुड इभिनिं बिजय ओमफ्राय ब्रकेना काहा से मेरा लाइफ में होननांगौ रे बाजै जाथिना बादि नोंबो हा कहा से आया मेरे लाइफ में होननांगौरा बाजै जाथिना बायदि नोंबो सोर जाथिनाब्रा रकेन आगै सोर जाथिना आङो सोंफिनानो आरोना सिरि थायो जाथिना बायदि होनना मिनदों आरोना सोर जाथि माइना मा ओंख्रि हो आब' होनदो ओंख्रिया जोंना मुला आलुसो दे आगै ओमफ्राय जों बिजया काहा से हुआ बोला है मैं आसाम से हूँ बिजय ओमफ्राय जों एस हेलौ आब' खबर सबर बोरै दं दे खबर सबर मोजाङैनो दंथ'यो फंबाय नोंनियालाय माबोरै दं ओमफ्राय जोंहा एस बिटि वाइ फंबाय गोबाव जाबायमोन ना रतना माइनाव फ्रेन्ड साबदान बेक खालामदो होनना बुंदों मा होनो माइनाव साब खालामबायनो रतना गैया बेक बिफिनदों ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो जालायबाय दा बेना थके फास बेदरखौनो मिन्थिबावला आरोना अके थके फास बेदरा मामोन ओमफ्राय जोंहा ओमफ्राय थके फास बेदर सवाबिनखौ होनदों खोमा ओमफ्राय ब्रकेना मा होनगो जाथिना बाजैखौ नोङो सिनाया होनबा ना बाजै नों होनदों जाथिना सिनायाथ' आरो आङो ब्रकेननि आगै ओमफ्राय बिजया कौनसा डिस्ट्रिक्ट से हो बोला मैं चिरां डिस्ट्रिक्ट से हूँ ओमफ्राय जोंहा रबिकान्तआ मा होनगो गुड नाइट दे आगै ओंखाम जाहैनोसै आं बायदो दे जाहैदो दे आंबो एलबि दोननोसै ओमफ्राय जोंहा एसटि फंबाया मा होनगो आंथ' दिनहैसो थांखांबाय फैदों दे मा जानायमोनबा एसटि भिडिअ नागिरबाय थादोंमोन भिडिअ एरि नागारदोंना नागाराखैमोनफोरा नोंलाय एस फंबाय माथो भिडिअ सिडिअ गैला ओरैनो बेखौनो आंहा नागिरबायसो थादोंमोन दे साबसे खालामबाय आं एजों ओंखायनो प्रब्लेम जादोंमोन आरोना एस फंबाय आं नागिरबायसो थादोंमोन ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो हारा गैयै बेदरा बाजै सवाबिन होनना बुंदों हारा गैयै बेदर आरोना बेखायनो जानो नाङा नोङो थके फास बेदरखौ ब्रकेन आगै माइनावा अके रतन बोला हे
एसागे मानखो बन्द खालामबाय आङो इउटुब आइडि बन्द खालामबाय आरोना ओमफ्राय जोंहा मानखो ब्रकेना लाइभ फैयो बायदि 10 सानफ्रामबो एलबि फैयो बेबो 10टायाव सानफ्रामबो होनना बुंदों आरोना ए 10टायाव सानफ्रामबो फैयो आरोना ओमफ्राय जोंहा बिफरा मानखो बाजैलै होनना बुंदो ओमफ्राय बिफरा मानखो मा खबरलै होनना बुंदो खबरा मोजां आंनि आगै नोंना माबोरै बोरै दङ रतना जोंहा बिफर बर' फ्रेन्ड सापर्टनि बोला हे बर'केन आगैया ओइ बाजै होनना बुंदो आरोना बुंदो दे होनदो सनाफोरा आङो ओंख्रि संनोसै दै ओमफ्राय सोर सोर दंमोन नोंसोर लोगो जालायथ'नोबा लोगो जालायथ'दो दसे ओमफ्राय जोंहा सुमिदा लाइक डान बीके बर' बोला थैंक यू सुमित कैसे हो रे कैसे हो आप बोला मैं अच्छी हूँ आप बताओ आप कैसे हो ओमफ्राय बिफरा मानखो अके रतन होनना बुंदो आरोना ओमफ्राय जोंहा ब्रकेना दे बाजै आंबो संनि होनना बुंदो आच्छा संनि होनना बुंदो आरोना नोंबो संथ'वाखै आरोना दे संदो दे आंबो संसै ओमफ्राय सुमिदा हम ठीक है रे बाबा बोला ओके आप भी ठीक है खाना पीना हो गया आपका सुमित खाना खाया कि नहीं खाया सानसुमा बिटिअ दे आंजों लोगो जादो एसे होनना बुंदों आरोना सानसुमाजों लोगो जानोनो ओमफ्राय जों सुमिदा आप तो फूल गए हमको बोला अरे बाबा नहीं फूला रे आपका वीडियो में मतलब कमेंट देती हूँ मैं वीडियो तो देखती रहती हूँ मैं सुमिदा मांग अभी नहीं बोला अभी नहीं अच्छा अभी नहीं खाया है ओके ओमफ्राय जोंहा बिफरा मानके दंलै बाजै होनना बुंदों आरोना ओके ओमफ्राय सुमिदा हा बोला ओमफ्राय जोंहा बिफरा मानके दे संदो मा ओंख्रिलै होनदो ओंख्रिया जोंना माबा मुला आलुसो आरोना बिफरा गै स्टूडियो सुमित फ्रेंड सपोर्ट मी बोला रतन मोसाहारी ने सुमित अभी स्टडी ओके कर रहा है बोला ओके स्टडी कर रहा है ओके सुमित लाइब्रेरी में आया है अभी बोला अच्छा लाइब्रेरी में गया है घर नहीं आया अभी भी अच्छा कितने बजे तक आएगा मतलब सुमित कितनी बजे में आएगा लाइब्रेरी में हो रतना एमबि गैलालै बाजै बाय बाय होनना बुंदो दे बाय बाय दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे सापर्ट होनायनि थाखाय ओमफ्राय आंबो एलबिखौ आं ओंख्रि संहैनोसै आरोना सनाफोर सोर दंमोन गासिबखौबो बाय बाय लाथ'नोसै आङो दे ओंख्रि संसै आङो सुमित ने एमबी गैला सुमित ने गैला 1 घंटा के बाद आएगा कर बोला अच्छा 1 घंटा के बाद कर आएगा ओके ओमफ्राय मिलना से हाय मेरना लाइक डान बाय थेंक इउ
सुमित मैं अभी मतलब खाना बनाने जा रही हूँ। टाइम हो गया ना। कौन कौन है गाइस? अभी एलबी रत्ती हो सबको बाय बाय। सोर सोर दंमोन लोगोफोर दोनथ'नोसै दे गासिबखौबो बाय बाय दे। खन्थाइ लोगो हेल' गाइस नामोन ना आं एलबिखौ दोननो नागिरबायमोन खन्थाइ बन्द' खालामनो नागिरबायमोन आङो।
सोर सोर दं लाइक दान खन्थाइ लोगोआ थेंक इउ MDW हाय बाजै सनान्दो हाय खबरा आं दोननोसै दे सनाफोर बाय बाय गासिखौबो